जों बे लेभेलनि मानसि नंला जों जोबोदनो जौगासारबाय बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा আমাৰ যিখিনি ষ্টেডিয়াম ফুটবলৰ যিটো ষ্টেডিয়াম যিটো লেভেলত থাকিব লাগে সেইটো মই আজি দেখি পেলাই মই খুব মনত দুখ লাগিছে ভাল লগা নাই আৰু আমি এনেকুৱা লেভেলৰ নহয় আজিৰ দিনত আৰু সেইটো হ'ল কোকৰাঝাৰ বিটিচিৰ কেপিটেল তো এনেকুৱা চহৰত এনেকুৱা টাউনত এনেকুৱা ষ্টেডিয়াম থাকাটো মই বিচৰা নাই हाग्रामा महिलारी बिथाङा जे क'क्राझाराव थानाय केडिएसए गेलेग्रा फोथारखौ नुनानै दुखु मोनदों आरो दुखु मोननानै बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव जों बे लेभेलाव गैला जों जोबोदनो जौगाबाय आरो बे लेभेलाव जोङो नंला होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव क'क्राझारनि जे केडिएसए एबा क'क्राझाराव थानाय केडिएसए गेलेग्रा फोथार बे फोथाराव थांनानै हाग्रामा महिलारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव जों बे लेभेलनि सुबुं नंला एबा मानसि नंला जों जोबोदनो जौगासारबाय क'क्राझाराव बेफोरबायदि फिल्ड थानाया जोबोदनो दुखुनांथाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथाङा मैयानि सानाव बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जे गेलेनाय हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव केडिएसएनि फिल्डखौ 2 बोसोरनि गेजेरावनो बेखौ जौगा मानदान्दानि गेलेग्रा फोथार महरै महर होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा हाग्रामा महिलारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव केडिएसए फिल्डखौ जेरैखि जाया 2 बोसोरनि गेजेरावनो मोनसे जौगाखां मानदान्दानि फिल्ड बानायगोन मानोना बे समाव क'क्राझाराव बेफोरबायदि जे फिल्ड थानाया जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा मानोना बे समाव जों बे लेभेलाव गैला एबा जों बे लेभेलनि सुबुं नंला जायनिखायनो बे फिल्डखौ जों जौगाखां खालामनो थाखाय 2 बोसोरनि गेजेरावनो खामानि मावगोन होननानै बाथ्रा मख'दों बिथां बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथाङा केडिएसए ফিল্ডত মই আহিব পাইছোঁ বা আহি পেলাই মই যিখিনি দেখিছোঁ আমাৰ যিখিনি ষ্টেডিয়াম ফুটবলৰ যিটো ষ্টেডিয়াম যিটো লেভেলত থাকিব লাগে সেইটো মই আজি দেখি পেলাই মই খুব মনত দুখ লাগিছে ভাল লগা নাই আৰু আমি এনেকুৱা লেভেলৰ নহয় আজিৰ দিনত আৰু সেইটো হ'ল কোকৰাঝাৰ বিটিচিৰ কেপিটেল তো এনেকুৱা চহৰত এনেকুৱা টাউনত এনেকুৱা ষ্টেডিয়াম থাকাটো মই বিচৰা নাই মানে ফুল ফ্লেজত ভাল ষ্টেডিয়াম মই বনাই দিম বুলি কৈছে ফুটবলৰ কাৰণে কেডিএছএ ফিল্ডত মই আহিব পাইছোঁ বা আহি পেলাই মই যিখিনি দেখিছোঁ আমাৰ যিখিনি ষ্টেডিয়াম ফুটবলৰ যিটো ষ্টেডিয়াম যিটো লেভেলত থাকিব লাগে সেইটো মই আজি দেখি পেলাই মই খুব মনত দুখ লাগিছে ভাল লগা নাই আৰু আমি এনেকুৱা লেভেলৰ নহয় আজিৰ দিনত আৰু সেইটো হ'ল কোকৰাঝাৰ বিটিচিৰ কেপিটেল তো এনেকুৱা চহৰত এনেকুৱা টাউনত এনেকুৱা ষ্টেডিয়াম থাকাটো মই বিচৰা নাই মানে ফুল ফ্লেজত ভাল ষ্টেডিয়াম মই বনাই দিম বুলি কৈছে ফুটবলৰ কাৰণে